सिगांनि सिगां बिबुं रथनाय बहा थांनो नागिरदों नोंलाय आंनि उन उन हायना औ बुं दे मा खोथा सिगांनिफ्रायनो नोंजों मोनसे खोथा रायलायनो सानबाय थादोंमोन आरो मानोथो बुङाखै बुंना होना मा खोथा बियो मा होनना फोरमायबावनो दे आङो आया मा खालामनो नागिरखो नों हायना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बिबुं आं बेखौ गनायना लानो हानाय नङा मानो हायना मानो मानोना आंहा गुबुन मोजां मोननाय दंखायो बिबुं आं गनायना लानो हानाय नङा बिबुं आं गनायना लानो हानाय नङा आंहा मोजां मोननाय दंखायो मानो हायना रना प्लिज रथना प्लिज गोबां समनिफ्रायनो आंबो नोंखौ मोजां मोनबाय थाखायोमोन हायना प्लिज हायना प्लिज नोंबो एसे बुजिनो नाजाना आंबो सिगांनिफ्रायनो नोंखौ मोजां मोनबाय थाखायोमोन फोरमायनाल'सो लानो हायाखैमोन आङो आं बुंखाबायना आं बेखौ गनायना लानो हानाय नङा होननानै आंहा गुबुन मोजां मोननाय दंखायो ये हंलेले हायथुथुथारानो एफा दुगि नायगोन दा माबायदि हौवा मोनो बियो साला Oh no! आंहाबो इउटुब चेनेल खुलिबायलाय जाम्बिलाय आंबो फैसा खामायसै खामायनोबो रोङा मानोबो रोङा खालायगारबाय मबाइलावसै आं भिडिअसो बानायनांसै नै माथो बेलाय मोसौखौ खासो लांखानांसिगोनलाय खान्थाल माबायसो बेलाय आंखौ मानसियालाय फाग्लानि फिसासो जाखो ना माखो जाम्बिलाय आंबो देनां नोंखौ स्करपिअ लानानै बेरायहैगोन मिथिबाय आंबो गांलां गांथाम फैसा खामायगोन ना नों नायबायल' था जाम्बिलाय सिमांबो नुवाखै आं नोंनि गारि मटर बायनायाव गाखोनो मोननायखौ नायल' नों जाम्बि नायल' नोङा नोंनि गारि मटर बायनायाव गाखोनो आङो आंना साइकेल बुरियानो दंखायो बेनो जायो आंहा डिस्टार्ब बिदिसो बेयावनो दंखायो बियो आंनि फनखौबो हमगुलायाखै बेयावनो दंमारो माथो बेलाय आंनि फनखौ मानो हमाखै नोङो आं बिजिमोन ना बाबा एसे थगायनो हायोना नों आंखौ एथ' थगायनो हायोना मानसिया माथो सानफ्रामबो अनलाइन नुबाय थायो आंनो ओमफ्राय आंनि SMS कल रेसपन्ड होनो हाया अनलाइन बानो मानसिया गुबुन खामानियाव बिजि थानो हाया नामाब्रा आंनो SMS कल रेसपन्ड होआबा जोबोद दुखु मोनो आं सोमदों आंनिलाय मानि गोनांथि दं हो मा बुंनाय जाखो बियो मा बिदिब्ला नों आंखौ मोजां मोनबारा आरे आंथ' नोंखौ मालाबाबो मोजां मोनो होनना बुंफेराखैना मा होनखो नोङो
बिदिब्ला नोङो आंनो सानफ्रामबो SMS कल हरनानै मानो रायलायबाय थायोमोन आरो गुबुनजों रायलायबा मानो दुखु मोनोमोन मानो सोमदोन मानो आरे कलेजनि सलायबां कि सोरबा गोसोलायन जायो नामा बेफोरबायदिखौलाय नोंबो सोरबाजोंबा लोगोफोरजों गेलेखायो जानांगौ होनबा मानोथो आंखौ बयनिबो सिगां मानो बाख्नायबाय थायोमोन आरो मानसिफ्रा एदावबा आंखौ गावनि होननानै मानो बुंना लायोमोन आरोबोथ' आं बायदि सिख्लाखौनो नांगौ होननानै आंनि गोसोखौ मानो गलि होबाय थायोमोन नों सोमदोन नोंखौ आङो लासै मोजां मोननो हममारबायमोन आहा लालि बे मानसिखौ औ नोंथ' आंनो फोरमायखायाखै थेवब्लाबो आं मिथिबायमोन नोङो आंखौ मोजां मोनो होनना बिनि थाखायनो आं नोंनो प्रप'जेल होनो सानबायमोन सोमदोन नों मानो बुजिया आं नोंखौ मोजां मोनो प्लिज एक्सेप्ट मी सोमदोन नों गनायोब्ला आं नोंजों अरायबो थागोन सोमदोन हायना नों गोरोन्थि बुजिबाय आंखौ औ आं नोंखौ मोजां मोनो फसायो लाइक खालामो आरो नों बुंनाय बायदि नङा आरो लाभ खालामनोबो हाया प्लिज आन्डारस्टेन्ड हायना नाथाय मानो because I have someone else oh my god you know what नोंनि थाखायनो आं दाख्लै बावै बिबुंनि प्रप'जेल रिसिभ खालामदों आरो नों आंखौ बेबायदि इगनर खालामदों आं नोंखौ बेबायदि मालाबाबो सानाखैमोन अफु आंखौबो एसे बुंनो होनो हायना आं मा खालामनो आंहा दंखायो जेब्ला नों आंखौ रिजेक्ट खालाममारबाय बिदिब्ला नों आंखौ रिजेक्ट खालामबायना नायबाय था नोङो आं बायदि सिख्ला मोननाय नङा नोङो मोजांबाबो दाउखा बायदि गोसोखौ मोनगोन नोङो बायदि हायना खोनासंना Oh no! आइदि माबायदि सिख्लाबा हेलौ हा हेलौ खोनायाखै माथो खोनायाबो हेलौ है टावार बैयाव गाखोहैनोसैलां मा बाल बायदि टावार बियो हेलौ औ सना मा खालामदों नोंलाय ओं ओरैनोसो दं आङो ए जों बेसे बिदि फनावल' फन रायलायबाय थाबावनोब्रा सना नोंजों रायलायनो नै कारेन्ट खुन्थायावसो गाखोनांबाय आङो आयौ नोंखौ माला खाथियाव लोगो मोनबावगोन दे आङो आंखौ लोगो हमबानो खि लाना थांफाखानांगोन नङाबा आं लोगो हमा लाबोफागोन दे औ दे होमबा दोनथ'बाय आं लिंहरबाय सना दानो दोननोसै औ उनाव रायलायसिगोन आं रायलायबावगौमोन दोनदो दे बाय दे होमबालाय दे हामथारबायलै साला एबारसो लोगो मोनसिगोन आङो गाखोनायाथ' बोरै गाखोबायमोनलै आङो ओंखारनायासो जानोसै आयु माला एसे गोजौ गाखोखोलै आङो हेलौ गाइस आंनि मुङा मुस्रि जोखाव बसुमतारी नोंथांमोनखौ आंनि हाग्रा फाग्ला सेल निउस सिख्लाफोर हेलौ गाइस हनै दानि सिख्लाफोरा अन्थाइ नुब्ला सेन्देल खुनानै थाबाय हनै जादों मा जादों बियो मा नुबाय रायजोफोर नुबाय दानि जुगाव ब्लग भिडिअ खालामबाबो जोबोद खस्थ' जायो बेनिखायनो नोंथांमोना जोंनि खस्थ'खौ नुनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनांगौ मिथिबाय आयु फारिफ्रा आयु ओइ नोङो रथ'लाय
रथ होनदों आङो रथ होनदों रथ थाथ' साला बिनि थाखायनो आंखौ हायनाया रिजेक्ट खालामनो साला गारालां दिनै मा जाखोब्रा आया मा जाखो मा जादों मा जाबाय हेलौ गाइस सफैलायबाय नै लाइभ चेलेन्ज जोखा बसुमतारिया खासिबारियाव दङ आङो दा माबाफोर जाथाय जादों नामा आङो माने खबर लाफैदों आरोना बेयाव सोरबाफोर फैबाय थायोलै बिनिखायनो आं बेयाव फैदों नै नोंथांमोन गोदान भिडिअ मोनलाय नोंथांमोननि भिडिअखौ थारैनो जोबोद डेन्जार जानो हागौ हनै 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 Oh no! Wait! जागौबाय दा दोनसै आङो भिडिअआथ' बिराद मोजांखा बिराद लाइक भिउस थांसिगोन जाबायलै बुंनाय नों आंखौ मानो बुंदोंमोन नोंनि थाखायनो साला आंखौ हायनाया रिजेक्ट खालामदों आल्ला हारामि नों बिनि थाखायसो आंखौ बुदों माथो नंदों नोंलाय नों आं गोसोथोनाय हिनजावखौ मानो गोसोथोनाय नोङो आं गोसोथोना बेखौ बेसे आंखौ गोसोथोनाय आंनो प्रप'ज होदोंमोन गाज्रि मोननांला नोंनो लादो नांला हिनजावखौ गाज्रि मोननांला नांला आंनो नों लादो नांला आंनो नाङा आंहा गोसो बेफोरबायदि गाज्रि जाजोब्बाय ओइ बन्धु गाज्रि दा मोनसै दै मोजां मोनोमोन बेफोरबायदि होनना मिथिखालामोन आङो सानै साथाम होयो होननानै आंखौसो खबर होदोंमोन नांला आंनोबो नाङा ओइ गाज्रि दा मोनसैलै गोरोन्थि जाबाय बहा थांनो नागिरनायमोन थांदो दे मोजां होनदों देला थांदो बायलै थांदो बहा थाङो जोब्बाय होदों आंहा गोरोन्थि जामारबाय बिबुंखौ आं रिजेक्ट खालामामोनबा मोजां जागौमोन गाबोन आं थांनानै बिखौ निमाहा बिहैफिननोसै औ थांनोसै आं बै मिथिंगानि समायना महरखौ नुनानै बेबायदिनो समायना नुयो नंगौना थारैनो औ नंगौ माला सफैबावगोन र' बे माथा फाग्लियालाय फट'खौबो हरदों बेबायदि खावसे खोबथेलायनायखौसो हरनांगौ नालै हेल' अबेसिम मोनखो ए मोननैसो माथो होमबालाय दे थाब फै नै आं बोग्रि सेरावनो दं औ दे बैनो गोमादों मानसिया र' हाबाल' जानो मोनगोथोंसैहाय दाबो नुहुरा माथो सोमदोन अनसुमै औ आं अनसुमै एफा गोबावनि उनाव दिनैसो मोगथाङाव अनसुमै औ सोमदोन नोंनि थाखायनो आं दिनै न'खौ गारना फैखाबाय नाथाय सना एफा हाखु दाखु
आं बुंखादोंना नोंखौ आंखौ लोगो हमबा नोंखि आंखौ लाना थांफानांगोन होनना अनसुमै दे बिदिब्ला नों साननाय बायदिनो जाथोंसै थौ शिब मन्दिरावनो नोंखौ जुलि लायनोसै आं बोरै सना आं एसे नायनि ओइ हाबा जाखांना नायनोसै नामा साफायानोथ' बोरै थिंनाय बायदि मोखां माथो खावसे गारजोब मामे